70,000 मोनबाय 30,000 ओमफ्राय मैखुना ओरै थाबा बायनांगौ मेगना ओरै लादो जोंना नैबे आहिया थालिर बागानाव ओरैबायदि मावोमोन ओमफ्राय दा माबायदि लाब खालामनो हादों आं एसे मिथिना लानोसै बाहाया नों दे ओरैबायदि थालिर बागान गायोमोन 5 बिगा 6 बिगा आच्छा ओमफ्राय दा माबायदि खामायनो हादों जेनेबा थालिर सेमब्रा सेमथा जाबसेयावहाय 15 10 15 20 लाब गैया जेबो लाब गैया ओमफ्राय जेनेबा नों थालिरनिफ्राय लाब खालामनो हादोंना हायाखै हायाखिसै खांग्रांखाबाय ओमफ्राय बेसेबांसो खरसा खालामना गायदोंमोन 70,000 5 बिगा औ ओमफ्राय 30,000 मोनबाय 30,000ल'खा 30 70,000 गारनायाव मा लाब फैखोना मुल फैखो बुंलाय गारनायाव 70,000 गारबा बिगाबायाव मालभोग गायदों ओमफ्राय 30,000 फैबाय माथो लाब जाखो बेनिखायनो आंनिया थालिर 9 बिगा दं आंनि थालिर आं जोथोन लाखिसै जाहाव दङ मालभोग दं सिनि साम्फा दङ ओमफ्राय जेकमुनि दङ अमृतसागर दङ मा होनो 9 बिगायावलाय सेस गेले बाद ओमफ्राय लाबमान गैया सेमब्रा सेमथा ओमफ्राय मा साननानै थालिर बागान खालामामोन नों माबायदि लाब मोननानै 1.5 लाखसो 2 लाखसो मोनो होनबायनालाय मासाव सोरनिफ्राय माबा लादोंमोन मोनैया बै आंनि बिबना बालाफारा मास्टार सिमल नामना माबा नामनि सिमल खान्दा गोगोम खामायनो हायो होनबाय 1.5 लाख 2 लाख मोनो मैद्रा मासावनो दांना होबाय गायनाया 70,000 गारबाय आं फैसाया लांगागा 70,000 मुलियाव थालिर बायनायाव मेडिसिनाव 2 बिगाबायावनो मा आरा जोंहानो बिगाब्रै गायदेरबावबाय 9 बिगा अल्लाय गायलै दिनैनिफ्राय गायखालि थादों आं गायलै गुबुनफोर गायला थोंसै मा मोनजाबायनो ओमफ्राय दा ओरैनो मा आबाद मावनांगौ भिन्दि बानजु बायदिसिना खालामनांसै आबादारिफ्रा नै थालिरनाव सारेन्डार जाबाय आदै औ बाहेसो जानाय औ बाहे औ थालिरनाव थालिरनि फैसा खोन्थादां रागायसो दिनैनिफ्राय आरो गायना लाबा दुखु मोननायसिनदां ओइ सोरबाबो लाब खालामनो हायाखैलै थालिरनाव माबायदि हासार होनांगौ थालिरनाव आयु गायनाय समावहायनो पुराधन देवफि सुपार पटास ओमफ्राय मेडिसिन पाउडार दंबाव मोनबा बुस्थु लगायनानै हासारजों लगायना होनांगौ थालिरनाव माथो आंलाय ओरैनो जायो सोंदों फंसेयावनो 50 थाखानि हासार होनो हाला दागाय बिदिसो माथो आं थालिरनाव हासार होनाङा सोङो मोनजानाय बे गाराना जावदो थालिरखौजों हासारा लखबना होदो लगायदो गोबोरजों जावदो 50 थाखा हाखर मोनसेयावनो बिदिसो ओमफ्राय मैखुन ओंखारसि हाखायना होनांगौ बिलाइग्राना आरो खाथेना होबावनांगौसो मैखुना एम्फौ हाबो मुलि सारना होनांगौ बारलानो ओरै आरो मुलि सारबावनांगौ मैखुनावनो बे मैखुनाव मुलि सारनानै मोननाय नोंसोरो होनब्लालाय माथो लामानो जाहैखा गैया 70,000 गायनायाव 30,000 मोनबाय सालालै माने थालिरनाव लस जानायनि रागा आरो इयो बाहाया जोंना ओंखायनो एसे थालिर बायग्राफ्रा स्टाडि खालामदो माबायदि लाब खालामनो हायो मुलि होनांगौ जाहैबाय खैला मैला बाजाराव लोगो मोनदोंमोन